दिनै 1 मे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 34थि रुंसारि सान। सिगां बोसोरफोराव फालिबोनाय बायदि दिनैबो बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारि सानखौ क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव थानाय बिथांनिनो मंखरसालियाव दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों फालिदों। बड'फानि रुंसारि सान फालिनायनि हाबाफारि बायदि फुंबिलि समाव गोथार आरज मेथाइ रोजाबनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ ससे बिरियो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मंखरसालियाव बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि MLA लरेन्स इस्लारिया। बेनि उनाव हाबाफारि बायदियै गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय हाबाफारियाव केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिसिनि बुंथिगिरि काथिराम बर', बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी, MLA लरेन्स इस्लारि, EM रेवरेवा नार्जिहारि, EM रनेन्द्र नार्जारि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा। हाबाफारियावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारियाबो दान्दिसे नुजाथि हैनानै बड'फानि मंखरसालियाव बिबार बावहैदों। मख'जाथावदि दिनैनि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 34थि रुंसारि सान फालिनाय हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो गुबुन गुबुन राजखान्थि दैदेनगिरिफ्रा बड'फानि मंखरसालियाव बिबार बावगोन। एबसुनि बारग' आफादगिरि आरो बर' माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनै 34थि थैनाय सान आरो बे थैनाय जि सान बेखौ जोङो थुलुंगाफुरि बे दतमायाव जोङो फालिदों आरो बेयाव गोबां जोंनि फरायसा फरायसुलि रायजो राजा आरो गोबां गेदेमा बिथांमोना बाहागो लाफैदों माहारियारि आफादनि। गिबियावनो बड'फानि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय आफा इसोरनि खाथियाव आर'ज गाबदों जाहाथे अराय सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो आरो जोङो थांना थानाय जिखिनि बर' फिसाफोर दङ एबसुनि हाबा मावनाय, बर' माहारिनि हाबा मावनाय आरो बर' हारिनि जिउ खुंनायाव अराय बिथांनि जे आशीर्बाद आरो थुलुंगानायखौ जों मोनगोन। फुंबिलिनि आर'ज साननि हाबाफारि, बिनि उनाव फिरफिला बिरहोनाय आरो बड'फानि जि माने गोथार थावनि जेराव बड'फाखौ जोङो दोनदों बे जायगायाव जोङो बिबार बावनाय हाबाफारिया जालांबाय आरो मुलुगनि गोजोननि थाखाय आरो गासै बिथिंनि सुबुंनि मोजांनि थाखाय सर्ब धर्म प्रार्थना गुबुन गुबुन रिलिजियास ग्रुपनि मोनसे प्रेयार जों हाबाफारि लादों। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै जिहेतु दुखुनि सान, दिनै बड'फाया जोंनि गेजेरनिफ्राय बे सानावनो अबथिरायै नागारलांदोंमोन। जोंनि बै थासारिया, बै समा जोंखौ दिनैबो दुखु होयो आरो बिथाङा थाबावनायमोनब्ला हारियाव आरोबाव मोजां खामानि जाबावगौमोन। साबसिन हामसिन हारिया दिनै जि मोनसे अबस्थायाव दङ बेनिख्रुइ बांसिन जों आरोबाव जौगाबावगौमोन। दा दिनै बिथांनि एबसेन्सआव बिथांनि जिखिनि आद्रा सिमां, बिथांनि जिखिनि मावनो थालांनाय जिखिनि बिथिंफोर दङ, दुलाराय बर' फरायसा आफादनि दख'रानि, दालायनि, जिल्ला मिरु गासै मावथि बिथांमोना दिनै समायखिरा लानानै हाबा मावगासिनो दङ। बड'फानि आदर्श, बड'फानि प्रिन्सिपाल आइडिय'लजि जों खुनु कारनाव खुनु बिन्दोआव जाहाथे बियो कमप्रमाइज जाया आरो माहारिनि थाखाय डिटारमिनेसननि गेजेरजों जों गावखौ बावसोमनानै बड'फाया जेरै गावखौ बावसोमदोंमोन बे एखे बावसोमनायनि आदर्शआ साफ्रोमबो एबसुनि मावथि बिबानगिरि, बर' माहारिबादखौ मोजां मोनग्रा, अनसायग्रा, हारिखौ जायफोर अनग्रा सुबुंफोरनि गोसोआव अराय थांनानै थायो जों बेखौनो हास्थायगोन। आरो गोग्लैसोनाय, गादबजानाय, नासयजानाय राव हारिमु थुनलाइ बिथिंजों जोङो जेथिंबो सेदलि भेदलि मोनसे थासारि, गाननाय जोमनाय आरो जोंनि थांना थानाय जानाय लोंनायनि थासारिया सेरखाय बेरखाय जाना दंमोन। बे थासारिनिफ्राय बड'फाया खौसे खालामबाय, मोनसे जावरिखांनाय रिनेसा लाबोबाय
आलादा रायजो बड'लेण्डनि दाबि बिथाङा दैखांबाय मास पिपोल मास रिभलिउसननि मोनसे मबिलाइजेसन आरो बेखौ लानानै भारत आरो आसामाव मोनसे सेन्सेसन सृष्टि जाबाय जाय मोनसे नेशनेल लेभेल बा इन्टारनेशनेल लेभेल मोनसे एटेनसन ड्र खालामनो हादोंमोन आरो बे एटेनसन ड्र एट्राक्सन हारिनि खौसेथिनि गेजेरजों गावनि राजनैतिक संबिधानिक गणतान्त्रिक अधिकारनि थाखाय जि आलादा रायजोनि जि आवाज दैखांनायमोन बिनि बिथायावसो दिनै बिएससि गोरोबथा बिटिसि गोरोबथा आरो बिटिआर गोरोबथा आरो बेयाव बड'फायानो गुदि आरो गिबि आरो बेखायनो जोङो सानफ्रोमबो बड'फानि आदर्शखौ लानानै इयुन जोलै स्कुल कलेज इउनिभारसिटियाव जेसेबां दङ बिथांमोना मोनसे आत्मबिश्वासनि गेजेरजों माहारिनि फारसे रेसपन्सिबिलिटि आरो माहारि दानायनि आदर्शखौ लानानै आवगायनांगोन आरो दिनैनि बे सानाव बर' हारिया लिभ एन्ड लेट लिभ बड'फानि आदर्शजों थां आरो थांनानै थानो हो बे मोन्थोरखौ लानानै आवगायबोदों आरो जों रावखौबो इनाय मावाखै आरो जोंनि सायावबो रावबो जाहाथे इनाय दामावथों बड'फानि जि मोनसे हास्थायनाय बयबो खौसेयै आगान सुरनांगौ दिनै जोङो बबेबा नङा बबेबा समाव जोङो हारियाव गावस्रा गावस्रि जाबोदों हारियाव एना एनि जाबोदों थेवबो दिनै जोङो मोनसे हांख्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे माहारियारि आफादफोर सामाजिक गौथुमफोर बा धोरोमारि बिथिङावनो जा बा जोङो राजखान्थि बिथिङावनो जा जाहाथे जोंनि हाबा मावनायनि प्लेटफर्मा आलादाब्लाबो जों जाहाथे हारि आरो माहारिबाद हारिनि सार्थ हारिनि खौसेथियाव जोङो एखे लोगो भइस होनो हायो खौसेयै जों गारां बोनो हायो बे बाथ्राखौ बयबो सानलायोबा मोजां आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दसे समनि उनाव बे जायगायाव फैगोन आरो जों मिथिदों जे बिथाङा क'क्राझाराव दिनै गुबुन गुबुन हाबाफारि दङ बे हाबाफारिनि गिबि हाबाफारि हिसाबै बड'फानि बे थुलुंगापुरियाव बड'फाखौ श्रद्धान्जलि बिबार बावनो थाखाय बिथाङा बाहागो लाफैगोन बे जोंनि गोग्गानाय आरो बे मोनसे सन्माननि बाथ्रा आरो बिथांनि नैथि खेबनि थाखाय थुलुंगापुरियाव बाहागो लानाया बर' हारिनि थाखाय मोनसे गौरब आत्मसन्माननि बाथ्रा होननानै जों सानो आरो बेखायनो एबसुनि दाबि आरो मानगोनां उरखावगोरा ब्रह्म मानगोनां प्रमद बर' बिथांमोननि नाजानाय आरो हाबा मावनायनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिया मोनसे गिदिर थांखि लानायनि गेजेरजों बड'फानि जोनोम सान 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै घोषणा होदोंमोन आरो बे घोषणा होनाय बायदि दिनै बिनि फालिनाय आरो खुंनाय फुरा आसाम लेभेलाव आरो बिटिआर लेभेलाव बिनि मर्यादा आरो बिनि प्रसारनि खामानिया सोलिगासिनो दङ आरो फिन खेबसेबाव थांनाय 31 मार्चआव दाबि दैखांनाय बायदियै एबसुआ फिन दिनै बे गोथार जि थैनाय सानाव दाबि दैखांगोन भारत सरकार आसाम सरकार गिबि मन्थ्रि बिथाङा बाहागो लागोन बिथांनो जोङो फर्मेलि जोङो मोनसे आपिल आरो दाबि लाखिगोन जे भारतनि सासे महान व्यक्ति हिसाबै बड'फाखौ भारत रत्नजों सन्मान होनानै नेशनेल लेभेलनि सासे माने रिकगनिसन जाहाथे होयो बे दाबिखौ जों गिबि मन्थ्रिनि गेजेरजों दिनै जोङो फिन लाखिफिनगोन गोजोन्थों